आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोननि गेजेराव आरो बे भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट नोंथांमोननि थाखाय आरो बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बयखौबो मदद खालामगोन आरो बेयो सोरनिबा डनेसन बिनाय नङा सोरनिबा फैसा होनांगौ नङा बेयाव जोङो माने जाय बिथाङा गोमाजादों बिथाङा गोदाव सोराव जानांगौ दं जानांगौ आरो बिथाङा गारि सालायग्रा मानसिमोनबो आरो बिथांनि थाखाय जाय बिथाङा मोननानै दं बिथाङा आंनिफ्राय मोनसे नटिस हरदों आरो बे बिथांखौ आं जोबोद साबायखर होयो बिथाङा जाय बिथांनि गोमाजानायखौ लानानै बिथाङा मददजों लोगोसे आंखौ मिथिहोनो लुगैदों आंबो दा बयनिबो थाखाय आंबो मदद लुगैदों आरो आंबो बिथांनि थाखाय आंबो मदद होनो लुगैदों जों गासैबो बर' जानानै जों गासिबो मोजांखौनो मावलायनांगौ सोरनिबा एनायनिखौ दामाव आं दा बेखौनो बुङो जाय बिथाङा आंनिफ्राय बे बिथांनि गोमाजानायखौ मदद खालामना होदो होननायखाय आंबो मदद खालामनो लुगैदों दा आंबो मदद खालामनो गोसोजों लोगोसे जाय बिथाङा ओरैबायदि जादों माने बिथाङा माने ड्राइभिं लाइसेन्स गोमाजादों बिथाङा लानायफ्राव बोरै गोलैखो बोरै गोमाखो बिथाङा हरखाबै मिथियैलाय दिनै जोंनि बर'नि आखायावनो गोलैदों ड्राइभिं लाइसेन्सआ दिनै बिथाङा आंनो खोन्थाहरदों मास मोननै मोनथाम जाबाय आरो आं बेफोरबायदि इउटुबजों गेलेग्रा नङा बा फेसबुकजों गेलेग्रा नङा दिनै आंनि फारसे बिथाङा आंखौ मिथिहोनायलाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मिथिहोनो लुगैदों बिथांनि मुङानो जादों नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायबानो जाबाय कार्डखौ आरो आं नामखौ खिन्थानो सानदों बड'सा बसुमतारी जाय गोमाजादों आरो नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय SWD रबिन बसुमतारी बे बिफानि मुं जानांगौ गामिया जादों जौगापुर PO मेजेंजुलि आरो डिस्ट्रिक्टआ जादों सनितपुर आसाम आरो पिन नाम्बारा जादों 784111 आरो जुदि बिथाङा जुदि भिडिअखौ नुफ्लांदों बा आरो जायफोर बे गामिनि मानसिया नुफ्लांदों दिनै बिथांनो खोन्थाना होबानो जाबाय ड्राइभिं लाइसेन्स गोमानाय हिसाबै दिनै बयबो जों मदद होलायबासो नोंथाङाबो मदद मोनफिनलायगोन बेखायनो आं बेखौनो लुगैयो नोंथांमोन मदद खालाम मानो होनब्ला बेफोर गावनि लाइफनि थाखाय इम्पर्टेन्ट आरो गारि सालायग्रा मानसि जों रावबो दिनै नंखाया बिदिनो मोनसे गारि मटर सालायबाथ' ड्राइभिं लाइसेन्सनि गोनांखा दिनै बिथाङा जुदि गावबो जुदि आंनि भिडिअखौ नुवाखैब्लाबो सोरबा गामिनि मानसिफोर नुदोंब्लाबो बिथांनो खोन्थाना होबानो जाबाय बिथाङा मोननो हाथों आरो आं स्क्रिनाव फन नाम्बार होदों बेखौ जुदि बिथाङा आरो जुदि मोनफिननो लुगैदोंबा ड्राइभिं लाइसेन्सखौ नोंथाङा नैबे स्क्रिनाव आं नम्बर होनायखौ फन खालामबानो जाबाय बिथांजों डाइरेक्ट जगाजग जागोन आं बेखौनो नोंथांमोननो मिथिहोयो आरो बेनो आरोना जों गासिबो खौसे जानांगौ आरो बर'जों बर' अनलायनांगौ होमबासो जों जै जागोन आरो माखासे दा राजनितिखौ लाना खोथा बुंबाथ' बाथ्राया गाज्रि जागोन आं दा बेखौ बुंनो थांला बाथ्राया बुंगौ माने लावो नङा होमबा दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननि गेजेराव जायफोर गामिनि मानसि नुदोंब्लाबो सोरबा सिनायनाय नुदोंब्लाबो बिथांनि थाखाय मदद खालामगोन आरो जोंबो मदद खालामबाय जाय बिथां मोननायजों लोगोसे आरो आंबो आरो जायफोर गामिनियानो जा बा सिनायनायानो लोगोआनो जा बिथांनो खोन्थाना होबानो जाबाय बिथांनि मुङानो जादों बड'सा बसुमतारी आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम बिदाय लाबाय बाय बाय